Sekarang sini ke tangkai cuma sampai maya pada
गामिनिखे बो सुबाय दंबाय जों सिनि बाबा थै थांनाय बिनि इसिसा लाइ बुमाङा थानायनिफ्राय आं जरा मांखा बनिफ्राय गायखांना हामबाय ते जरा नायगावना हामबाय पहिला ओंखाय जों बिनि लाइ बुमांखाय जे जों मैथ' मांसा जोंनो सायथांसिनाय आसो जाफांरावनो सायमांलाखा पहिला बो 2015 ओंखाय थैयासनिता 2015 बिनि चाकरिनि volunteer रिटियार नावो कारण खाय बिनि सा चुगलियाहनै साखाम बिनि सा रुगि दंनै बो पूरा चाकरि खायमानलिया 2015 बो volunteer रिटियार नावै नगो पंखा तंमानि बिसिङाव बिनि कायसा रुगि अंका सुगार बायनोबो तर खायै बिनि शक्ति कमै थांमानि ओंखाय बनो बिनि सुगार रुग बिसिंथै खायै बिनि गोबां जागा साइड एफेक्ट का बिनि मकल हायनो दुइटा मकल नुबिया जों बनो आजि मतलाङै मकल अपारेशन खायलायगा आइखायै मकल नुबिका आबनि परे बो सुगार खायथ हामिया गोबां डक्टर जों बनो चिकित्सा खायगा सुगार निसै खायफाना अब सुगार ना खामै मालिया आबनि कारणे सुगार आगे खायब सुगार बिथि चामाबो टेब्लेट चावो आ टेब्लेट चामानि तैनो बिनि बिसिङाव साइड एफेक्ट ओंखाय जों आस्ते आस्ते खायबनि शक्ति कमै थांखा लखायब याकुं याक्र बल मालिया हिमै मालिया फानख्रिखा हायङै जों बनो डक्टर ट्रांखा सिनिटेरियाम हस्पिटाल एक सप्ताह पाने बनो चिकित्सा खायका आजार डक्टर बनो उनाव हामै मानानि सम्भव कंलिया जों आजागानि जिबिराव थांखा जिबि थाङै प्राय 13 दिन मतन जों जिबिराव एडमिशन खायबनो रुगि चिकित्सा खायका आजारावनो सावब डक्टर सावो एमनजे डक्टर काहाम मालायखा आजागा बनो नायनाय राव बरक काहाम डक्टर बरक कब साका जत बरक पारे साक जत मान साक बरक चेष्टा खायका अयन पेशेन्ट नायमानिखाय सिनि पेशेन्ट बेसि काहाम फैनायखा बरक जोंनो जों बायबो फ्रिखै डक्टर कब सालायो बरक जोंनो लासखाय साखा जों आबन बायरे उतलाङै नायनायखाय नायमानो बिनि बसा जायखोमै बरक ओंखाय सिनि आसाय संनाय अखरा ओंखाय गोसाननिखाय बरक बसा ओंखाय सेकेन्ड तैसादि खालामनो बरक सेकेन्ड बाय सेकेन्ड बरक ओंखाय आंनि फरायखाय बरक सनै ओंखाय बरकनिखाय चिरायराव ओंजाख ओंखाय आंथ' ओंखाय जतनि कुसु थायथाक बरक चिराय मा सांखा बायनि फान्थि कायनि फान्थि सामानो नुजों सिनि आसाय संनि ओंखाय असनो ओंखाय जायति गुस्तिराव तर गोबां चिराय ओंखाय जराबो लायबा ना जत जायति गुस्तिरावनो नाहान्ताय bu panise kaksa panani phelayo angka buma khai ni singman ta baksa saine aro bahaya de ba boni buma hangkai ayang disnawo hainen kiso osubidan bage phailia boni mane am bage norok busibai de buma hangke tongkho bu phangkai de tingge nor jotong saimang khana am bage confuse tang dita hangke song haksal samba jaiti khunti phainaro borokno khaksangma manthok do hiniman bakhabai hangkana ble mon bagai phadisung tini borokno khaksangma rina bagini phailayo tini kaitorni khairakma hamjakma bai molbubni bai kaitor borokno khaksaman rithung ang koinai borokno isisa
थै थांनाय बरक बुफानि किसिसा लाइबमानि खबरक खरकसा के उफानो शर्ट थाइफानो साइमाखा बेलाइखा जानाय